खुलुमबाय आंनि गिबियावनो इउट्यूब चेनेल मिस्टार गामसे आङो नायगिरि नोंथांमोनखौ आङो बरायग्रोनाय थाग्रोबाय। नैबे समाव मोनसे भिडिअ लानानै फैदों जि भिडिअआ जोंनि नैबे नबजित नार्जारी फंबायनि जि डेडी लिटिल मास्टार दा लास्ट फाइनाल राउन्डआव सौहैनाय समाव प्रतिदिन टाइम्स बे निउसआ माने गोरोन्थि माने नम्बरखौ फोसावदोंमोन। बिथांमोना नबजितनि नम्बरनि जायगायाव गुबुन माने नङै नाम्बार फोसावनायाव बे फोसावनाया जोबोद दुखुनांथाव होननांगोन। माने अलरेडि खबरबो लाहरनाय जादोंमोन जेनेबा मानो फोसावदों मानो बिसोरो फोरमायनाय बायदिब्ला माने गोरोन्थि जादों जाहैदों। माने हरखाबनो माने बिथांनि नम्बरा भुल जादों जाहैदों। नाथाय निउस चेनेल हिसाबै माने एसां माने दायित्व गैयै बायदि माने बेबायदि आगारनाया माने बिसोरनिया बहुत गिदिर गोरोन्थि जाखादों। जेखियानो जाया मानो बिथांमोननि बे गोरोन्थिखा माने बायसान्सआव गोरोन्थिया जाफ्लांदोंबाबो बे बिराद गिदिर गोरोन्थि। माने बे मोनसे निउस चेनेल बे आसामनिनो जे बयबो नायो आरो दा नैबे लास्ट राउन्ड समाव जि नबजितनि बे फाइनालनि भटिंनि जि नम्बर बेखौ माने गोरोन्थि होनाया बिराद दुखुनांथाव होननांगोन। दा बेखौ आं एसां सावरायनो सानासै। दा अब्लाबो जायखिया गलाघाटनि सिङाव प्रतिदिन टाइमनि माखासे रिपर्टारफोरजोंबो रायज्लायनाय जादोंमोन। जिल्लानि लेङाइ आफादगिरि बिथाङा खबर लाहरदों मानि थाखाय बेबायदि जादोंमोन। ओरैनोथ' बेखौ जेनेबा जोंनि बे डिस्ट्रिक्टनिफ्राय बिदि खौरांगिरिफ्रा हराखै जाहैदों खिन्थु अफिसावनो बानायदों आरो गुवाहाटियाव अफिसाव बेयावनो माने माबा मोनसे गोरोन्थि जादों जाहैदों। बोखारफिनबाय बिथांमोना बोखारनायाथ' अब्लाबो गोबां पाब्लिसिटि जाबायमोन बियो जानायाथ'। बिथांमोना बोखारफिनबाय होनदों। माने नैबे समाव नबजित नार्जारी फंबायनि जा लास्ट माने राउन्ड बेखिनिसिम बिथांमोना माने सिगांनिफ्रायनो नलेज थाथारनांगौ। बिथांमोना मिथियाखैमोन नामा माने बेसां नाम्बार बेसां खौरां बिजोङाव होगासिनो दं बिथांमोना उन्दुनासो दंमोन नामा प्रतिदिन टाइम्सआ। बेखौ बुंनो थाङोबाथ' गोबां ओंखारो जेनेबा सानोबाथ' बिराद ओंखारो गोरोन्थियाथ' बहुद ओंखारगोन बिसोरनिफ्राय मारै मा आरो बेफोरबायदिनो बेले बेजेनि थाखायनो माने गोबां माने गावजों गावनि गेजेराव माने बेले बेजेबो जालायो। एसे निउस हिसाबै माने मोजां फोसावनाया मोजां आरो जोंबो माने बेफोरबायदि निउसखौ बेसां माने केयार बानायाबो मोजां। माने बेसां नायालासिनो थानांगौ। रायजो राजाफ्रा बेफोरखौ माने बाद होनांगौ। जि निउसआ माने मोजां खौरां फोसावा बेफोरखौ जोङो माने साइडआव दोननांगौ आनफल' खालामनानै दोननांगौ। माने जेखियानो जाया जोङो जेब्लायबो अब्लाबो जोङो 9152915246 बे नाम्बारावनो कल खालाम। माने बारा सम गैला 23 जुनसिमल'सै। फंबाया जोंहा देरहाथारनांगौ जेरैखि देरहाथारनांगौ। आसा खालामदों बिथाङा इसोरनिबो आशिर्बाद दं बिथांनाव बयबो आर'ज खालामगासिनो दं। बर' रायजो राजाया गासैबो बिथाङा देरहानांगौ जोंनि बर'नि नामखौ लाखिनांगौ आरो बिथांनि थाखायबो जों गोबां खस्थ' खालामगासिनो दं। बयबो खस्थ' खालामदों जोंल' होनानै नङा आंल' होनानै नङा न'खरनि होनानैल' नङा दुलाराय रायजो राजा गासैबो माहारियारि आफाद राजखान्थि दैदेनगिरि गासैबो ससियेल मिडियानि मावथि बिथांमोन इउटुबार्स बर'नि मेडियाफोर माखासे एसामिसनिबो मिडिया आङो बयबो खस्थ' बानायदों। जों जायखिया जों देरहासार जाहोनानै फंबायखौ जों लाबोनो हायो बेनो जोंना। दा बेखिनिखौनो आं फोरमायबाय। आसा खालामो गासैबो नोंथांमोनाबो नैबे समाव फंबायनो भट हरनानै देरहासार खालामो आरो जाय हरदों जाय माबायदि भट होदों आंनि इउटुब चेनेलाव कमेन्ट्स बानायहर। आं कमेन्ट्सखौ नोंथांमोनखौ आं नायो आरो आं जि कमेन्ट्सखौ नायो आं एसे केयार बानायगोन जाहाथे मानो होनबा आं न'खरनि मानसिफोरजोंनो एटाचआव थाबाय थायो। नबजित फंबायनि फोरमायोबो आंनाव सोर कमेन्ट्सआ माबायदि हरदों अबे जायगानिफ्राय हरदों आं फोरमायनानै होयो। खोब मोजां खोथा बिथांमोनाबो गोजोनदों। आङो जि आंनाव कमेन्ट्स हरदों बिथांमोननि सोमोन्दै एसे फोरमायदोंबो आं न'खराव गोबां सहाय होदों। आंनि इउटुबखौ जाय नायग्रा बिथांमोनाबो गोबां माने गावनि फारसेबो माने बेसेबां हायो भट होहोनाय बिदि राहा खालामदों। बेखिनिखौ आं फोरमायबाय। आसा खालामो जोंनि नबजित नार्जारी फंबाया देरहासार जानानै फैथारगोन आं बेखौनो फोरमायबाय आरो बयनिबो आसा आरो बोरा बिथांनाव दङ। बेखिनिखौनो फोरमायनानै दोनथ'बाय। गोजोन्थों जय बर' हारिनि।